अखा फैबा रोंनाय नङालै नै जोंहा दिनैसोलै गोदान फुजेनदों अखा थाइफ्रिहांबायलै माथो ना हागोन बे अखाया नै फैगासिनो हाब खारनांसिगोनसो नामा बिसोरथ' दानो फैखानाय नंला गायनो लाहार फाहार खालामबाय नै गायसिगोन आरो बोरै जाखो बेलाय नैबे मै होबासो बेलथायसिगोन खोमा ना एसे एसे गाखोनांगोन याव मै होनो मायाबा माबादोंना रटार होनायखाय ओइ मानो ओंखारदों नोंसोरो गाखो होनदों बोरियाव ini sama lagi ini kenapa malah ini besarnya udah bayar sudah oh nusir oंखारनो होदों iya sama pun kereta Ini dah, oi chala suat. Ini, ya ya. Ini. Mana dukia? Sama. Kami stand dah. Mana ada berapa kursi kursi kulai nang ada karot dia karena woi henna kena kenapa Dulu. Oh ya lain. baik mau kan Baba, langkah nani saya ini. Kunci polis pedang. mana halan juga lah Baba saja, acungku nudu.
लेबारफोरनि बे थानाया Ayo. Ayo tanah Indra. Dari mungkin kan? Dari mungkin? Cari kan itu nama cari. Oh, hurry. Hah? Hurry. Hei. Jadi. Hei. Dah. Cerita. Hei. Apa nak? Hah? Yang kena gedang. Hei. Sekarang nama tunjuk. Ini dah. लोमजायोब्रा मालाय लाबाय दै लाबाय नोंसोर गायनायखौ नै भिडिअ हाबसिगोन दे नै जोंना गायगासिनो दं दिनै रुवाथिफोरा मेरलाथारलै ओरै बिगाथाम नामा बिगाथाम जायालै बिगानै जाहांगोन आरो हाबजोबगोन एकदम गोजाननियाबो हाबगोन खाथिनियाबो हाबगोन सब हाबगोन
뜬다. 뭐야, 뭐, 또 이상 호포호포로만 또 신호 한 판에 놓고 사람들은 팽해야 돼.